खुलुमबाय लोगोफोर दिनै नोंथांमोननि गेजेराव आङो नोंथांमोना ससियेल मिडियायाव नुखाबाय थेवब्लाबो आं बेखौनो एसे नोंथांमोननि गेजेराव रायलायनो होननानै फैबाय नोंथांमोना थाम्बनेलाव नुखादों आं थाम्बनेलावबो लिरखाबाय दा बाथ्राया जाहैबाय मा दिनै बिटिआरआवहाय क'क्राझार लकसभा बियाबावहाय जेनेबा जायखौ जोङो एसटि नङा होननानै जों सिगाङाव मिथिबाय थादों बिथां पृथ्वीराज नारायण देबमेसआ दिनै केन्डिडेट गेलेनो नागिरबाय बिजाथि गेलेनो बिथाङा थामथिम जाबाय बै समाव जेनेखि जनजाति सुरक्षा मन्चनिफ्राय दावराव देख्रेब सारा मोनसे बाथ्रा बुंदोंमोन कि बिथां पृथ्वीराज नारायण देबमेसआ एसटि नङा थारैनो बिथाङा जुदि एसटि नंमाराबा जोंनि बे एसटि समस्तिनिफ्राय बिथाङा माबोरै जेनेबा गेलेनो हामारगोन बे मोनसे गिदिर कुइसन सिखारबाय आरो बिथांनि सायाव सोर बिथाङा जुदि नमिनेसन होमारोब्ला सोर बिथांनि सायाव लिगेल एक्सन लागोन जोंनि दैदेनगिरि सारमोना बेखौ दा साननांगौ फैदों आरो बै लिगेल एक्सन लाग्रा सुबुंफोरखौ जोंनि गेजेराव मदद होलायग्रा मानसि ओंखारगोना ओंखारा बेबो मोनसे गोथौ साननांगौ दङ दा नोंथांमोननि गेजेराव पृथ्वीराज नारायण देबआ गोबां बाथ्रा बुंदों ससियेल मिडियायाव स' आं ससे गुसुं होग्रोगोन नोंथांमोननो होग्रोनोसै बिनि उनाव आं रायलायनोसै फैगिरदों ডাঙৰীয়াই অজনজাতীয় লোকক আৰু যিখিনি নন ট্ৰাইবেল মানুহ আছে তেওঁলোকৰ পৰা ভোট ল'বৰ কাৰণে তেওঁলোকক বিশ্বাসঘাতকতা কৰিলে আজি প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই এক সময়ত বড়োলেণ্ড লাগে বুলি আন্দোলন কৰিছিলে আজি এপছুৱে বড়োলেণ্ড লাগে বুলি আন্দোলন কৰিছিলে আজি NDFBৰ ভাইসকলে বড়োলেণ্ড লাগে বুলি এক সময়ত আন্দোলন কৰিছিলে কিন্তু অন্ততঃ তেওঁলোকেতো সন্মুখত আন্দোলনটো কৰিছিলে ৰেলপথত কৰিছিলে ঘাইপথত কৰিছিলে বা ৰাজপথত কৰিছিলে তেওঁলোকে ধৰ্ণা প্ৰদৰ্শন কৰিছিলে বা তেওঁলোকে মেমৰেণ্ডাম চনদ পত্ৰ দাবী এইবিলাক চৰকাৰলৈকে পত্ৰৰ জৰিয়তে প্ৰেৰণ কৰিছিলে কিন্তু হাগ্ৰামা মহিলাৰী আপোনাৰ ইমান মানে অজনজাতীয় লোকৰ ত্ৰাণকৰ্তা হিচাপে হৈ দেখুৱাই আছিল বা দেখুৱাব বিচাৰিছিল সেই হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে কিন্তু সবতকে ডাঙৰ চুৰি মাৰিলে অজনজাতীয় লোকসকলক কাৰণ যি সময়ত হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে বড়োলেণ্ড ৰাজ্যৰ সম্পূৰ্ণ বিৰোধিতা কৰিছিলে যি সময়ত এপছুৰ আন্দোলনৰ সময়ত বড়োলেণ্ড ৰাজ্যৰ দাবীক হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে নাকচ কৰাই নহয় বিভিন্ন অপমানজনকভাৱে মন্তব্য প্ৰদান কৰিছিলে সেই হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে কিন্তু 2010 চনত 17 ফেব্ৰুৱাৰী তাৰিখে মই আকৌ এবাৰ কৈছো 2010 চনৰ 17 ফেব্ৰুৱাৰী তাৰিখে বিটিচিৰ বিধানসভাত হাগ্ৰামা মহিলাৰী নেতৃত্বাধীন বিটিচি চৰকাৰৰ সকলো পাৰিষদে সব MCLA বিলাকে মিলি সৰ্বসন্মতিৰে ইউনানিমাছলি বড়োলেণ্ড ৰাজ্য গঠন কৰিব লাগে বুলি প্ৰস্তাৱখন গৃহীত কৰে আৰু গোপনীয়তাৰে অতি গোপনে এই প্ৰস্তাৱখনক ৰখা হয় ইয়াৰ বিষয়ে BPFত থকা কোনো অজনজাতীয় বা নন বড়ো মানুহবিলাকো জনা নাছিল তেওঁলোককো আন্ধাৰত ৰখা হৈছিল গতিকে BPFত থকা নন ট্ৰাইবেল বা অজনজাতীয় লোকসকলক মোৰ এটাই প্ৰশ্ন যে হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াই কি কাৰণে ইমান গোপনীয়তাৰে কেৱল তেওঁলোকৰ MCLA বিলাককহে জানিবলৈ দিছিল আৰু বাকি কাকো ৰাইজক জানিবলৈ দিয়া নাছিল তেওঁ ইমান গোপনীয়তাৰে এইখন প্ৰস্তাৱ গৃহীত কৰিলে আইন ৰূপে আৰু প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়ালৈকে মোৰ এটা প্ৰশ্ন মোৰ জাগিছে যে BTCৰ পিছত BTR হল তৃতীয় বড়ো শান্তি চুক্তি স্বাক্ষৰ হল 27 জানুৱাৰী 2020 চনত তৃতীয় বড়ো শান্তি চুক্তি স্বাক্ষৰ হল যাক আমি BTR ৰেকৰ্ড বুলিও কওঁ কিন্তু BTR ৰেকৰ্ড হোৱা সত্ত্বেও এই 17 ফেব্ৰুৱাৰী 2010 চনত গৃহীত হোৱা যি সেপাৰেট বড়োলেণ্ড ৰাজ্যৰ যি মানে প্ৰস্তাৱখন এই সেপাৰেট বড়োলেণ্ড ৰাজ্যৰ প্ৰপ'জেলখনক বা আইনখনক কি কাৰণে প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই এতিয়াও বাতিল কৰা নাই বা বাতিল কৰিব পৰা নাই নে প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই সঁচাই নাজানে না প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই সঁচাই নাজানে যে হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াই 17 ফেব্ৰুৱাৰী 2010 চনত তেওঁলোকৰ যি বিধানসভা চৰকাৰ নহয় লিগেলি লফুল্লি তেওঁলোকৰ যি লেজিসলেটিভ এছেম্বলি তাতে সেপাৰেট বড়োলেণ্ড ৰাজ্য কৰিব লাগে বুলি এইখন গভৰ্ণমেণ্ট ৰেজলিউশ্যন ফৰ ক্ৰিয়েশ্যন অফ সেপাৰেট বড়োলেণ্ড ষ্টেট বোলা প্ৰস্তাৱখনক আইন ৰূপে তেওঁলোকে গৃহীত কৰিছিলে এতিয়া মই বিচাৰিছো যে যিসকল অজনজাতীয় লোকসকলক গিনিপিক সজায় যিসকল অজনজাতীয় লোকসকলক কেৱল ভোটৰ স্বাৰ্থত বড়োলেণ্ড হ'বলৈ নিদিও বড়োলেণ্ড মই জীয়াই থকালৈকে কেতিয়াও নহয় বুলি হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে কৈছিল সেইবিলাক অজনজাতীয় লোকৰ সন্মুখত কি ভাবে কি মুখ দেখুৱাই হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়া এইবাৰ 2024 চনৰ MP ইলেকশ্যনত তেওঁলোকে ৰাইজৰ ওচৰত ভোট খুজিবলৈ যাব আৰু অৱশেষত এটাই কথা ক'ব বিচাৰো বহুটোৱে ভাবিছে যে পৃথ্বীৰাজ নাৰায়ণ দেবমেছে হয়তো GSPৰ পৰা খেলিব বহুতে ভাবিছে যে নৱহৰণীয়াৰ যিটো ST সাৰ্টিফিকেটখন কেনসেল হ'ল পৃথ্বীৰাজ নাৰায়ণ দেবমেছে বড়ো জনগোষ্ঠী বা বড়ো জাতিৰ লগত মোৰ কোনো শত্ৰুতা নাই সেইকাৰণে কৈছো আপোনালোকৰ আশীৰ্বাদ বিচাৰিছো বড়ো বড়ো ৰাজবংশী আদিবাসী সান্তালী গোৰ্খা আপোনাৰ বঙালী সূত্ৰধৰ সংখ্যালঘু মুছলমান সকলো জাতি ধৰ্ম दा नुबाय लोगोफोर नङा होमबा ससियेल मिडियायाव बिथाङा मा बाथ्रा बुंदों
जेलायनो कि प्रमद बर' दैदेननायखौनो होन बा सिगांनि बिटिसि गभर्नमेन्टआनो होन बिथांमोना दिनै मा होनना बुंदों रायजो राजाफोरनि थाखाय जेरैबायदि जौगाथां खामानि मावनो हादिया बे हायाखै दा बिथाङा बिनिखायनो बुंदों बर'फोरनि थाखाय मावाखै बे नङा खिन्थु बर' सुबुंफोरनि थाखायबो दिनै 10%खौनो मावाखै एबा 10%ल' मावदों होनदों जायनि खोलाव दिनै बिथाङा होनदों जे गामि सिङाव थाग्रा सुबुंफ्रा दिनै मा होनना बुङो दुगैनि माखासे हिन्जावसाफ्रा माने गावनि सन्मानखौ लाखिनो थाखाय दुगैनो जेनाखि बाथरुम गैया जाय बाथरुमखौ बिथांमोना खालामनो थाखाय मालाबा प्लास्टिकजों मालाबा थालिर बिलाइजों मालाबा गय बिगुरजों बेफोरबायदि खोबथेनानै दुगैनांगौ गोनां जायो दा बेखौ दिनै दानि गभर्नमेन्टआबो मावनानै होआखै सिगांनि गभर्नमेन्टआ मावनानै होआखै दानि गभर्नमेन्टआबो बेखौ मावनानै होआखै बे बाथ्राखौ बिथाङा बुंदों एक्सुवेलि बे बाथ्राखौ लानानै नोंथांमोननि गेजेराव आं रायलायगोन कि दिनैनि तारिखाव एक्सुवेलि बाथरुमखौ ना जेनाखि दुगैग्रा बाथरुमखौ नोंथांमोननि गेजेराव थारैनो जोंनि बिटिआरआवल' मोनफ्रोमबो गामि ओनसोलाव बाथरुम गैयोमा नामाब्रा बिटिआरखौ बाद होनानै जोंनि खाथियाव नांजाबनाय आसामाव नोंथांमोना नायनोसै आसामावहाय गामि गामि हाबनानै नायनोसै मोनफ्रोमबो गामियाव बाथरुमखौहाय बानायनानै होमारबाय नामा सरकारा बिथाङा मा बाथ्रा बुंदों बेथ' मोनसे आरजाथावै बाथ्रा सोर गभर्नमेन्टआ मोनफ्रोमबो न'आव दिनैसिम बाथरुम लुनानै होदों बबे गामिनि ओनसोलाव बबे ओनसोलाव बेफोर बाथरुम दं बिथाङा देखायना होनो हागोन नामा आं बे मोनसे सक फुलोदों आरो दे बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों कि एनडिपिफोरनि केसफोरनि बाथ्रा एनडिपिफोरनि माखासे जेल जोबथेजानाय माने हाइनियास नन हाइनियास केसनि बाथ्रा अके मस्ट वेलकाम बेखौ जों सापर्ट खालामगोन आरो बिथाङा गोबां बाथ्रा बुंनांगौ दंबावो बुहुत बाथ्राफोरखौ बुङो आरो लोगोसेनो बर'फोरनि गेजेरावहाय दावराव सृष्टि खालामनो थाखाय आं राजखान्थि गेलेनो नागिराखै बिथाङा मोनफ्रोमबो जाथि जनगोष्ठीखौ लानानै आं राजखान्थि गेलेगोन बर'बो थागोन बिभिन्न जनगोष्ठीनि माखासे बिथांमोननि जेनोखि थामोनथा रैखाथि बिथांमोननि गासैबो माबाखौ बिथा खालामनानै बिथाङा खामानिखौ मावगोन बे बाथ्राखौ बुंदों आरो स्पष्ट खालामना होदों बे आलादा बाथ्रा अके मस्ट वेलकाम दा बाथ्राया जाहैबाय मा बिथाङा इलेक्सन गेलेमारोबा थारैनो मासो जामारगोन बिथाङा जे बाथ्रा बुंदों ससियेल मिडियायाव सानफ्रामबो गिदिर गिदिर बाथ्रा बुंबाय थायो आरो बिथाङा थारैनो एसटि नंमाराब्ला बेखौ जोंनि बावहाय सोरबा दावराव देख्रेबाल' लानांगौ बेबो नङा दावराव देख्रेबाल' लानांगौ बे नङा दावराव देख्रेबनि अनगायैबो जोंनि बर'नि गेजेराव गोबां आफादफोर दङ बै आफादफ्रा खौसेयै नांनो हाया नामा बा नांनो हायाबा बिथांमोना एक्सट्रायै होदो दावराव देख्रेबाबो एक्सट्रायै होथोंसै सोरबायाबो एक्सट्रायै होथोंसै आरो सोरबा मोखि फोरलायाबो एक्सट्रायै होथोंसै होनांगोन जुदि गमामा बिथाङा एसटि नंमाराब्ला बेखौ जुदि होनो हानांगोन आरो जुदि होलायाबा सोरखौबा होनायखौ आरो उनाव रायलायफिननाय बखिनाय माबा मोनसे बुंलायनायल' जायोब्ला बेयावनो मिथियो जोंनि बर' हारिया मानि थाखाय खामानि मावो बेयावनो मिथिगोन कि जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रा माखौ जेनेबा लुबैनानै खामानि मावनो ओंखारो बिबान लायो बेयाव मिथिगोन आरो बे बाथ्रा मोनसे दिनै जोङो गोबां बै समावबो नब कुमार सरनेनि सायाव केस होनायखौ गोबां मानसिफ्रा बखिदोंमोन न' दाउट बखिदोंमोन दिनै बिथाङा बेखौ माने थाखाय फैसा होनो मानसिफोर ओंखाराखिसै खायसे ओंखारदों न' दाउट बिथांमोना थाखानि गोनांथि थाखाय खांदोंमोनबो बेबो सैथो बाथ्रा हरदोंबो आरो बिनि गेजेराव जाबाय माबाय गोबां खोथा रायलायनानैबो बरनाम खालामदों बिथांमोनखौ दा बिदियाव सोर मावनो ओंखारगोन नोंथाङा मावनो हायाखिसै इनडाइरेक्टलि बा मरेलि सापर्ट खालामना होनो हायो अब्लासो ना बयबो माने थुलुंगा मोनगोन मावनो बे बाथ्राया आंनिफ्राय बुंबाय आरोखि मानोना बाहाय बे मोनसे हारिनि मोनसे बिस जागोन बे बिजानु जाय जोंनि बर' हारिनि बिजानुखौ जों फोजोबनांगौबा जों नाजानांगोन दानिफ्रायनो बेखौसो आंनिफ्राय खावलायदों आरोखि जेन' बयबो मदद होलायो जुदि बिथाङा जुदि एसटि नंमाराबा बिनि फोरमानलाइखौ माब्रैबा आयेननि गेजेरजों लिगेल एक्सननि गेजेरजों खामानिफोरखौ मावलायनो हायो बेखौ आं आंनिफ्राय खावलायनाय जाबाय आरोखि थेंक इउ